लोगोफोरनि दायो खैनानि हाबा जानोसै बिउटिफुल बहुत बिउटिफुल लोगोफोर बरायलाय लोगोफोर दिन गोदान भिडिअ थ' लोगोफोर दै गोदान बिसनु दै आराम उन्दुबाय थ' लोगोफोर दिनै आङो माने थांनाय भिडिअ आङो माने रिसिपसनखौ माने देखायजोबनो हायासै ना थ' लोगोफोर दिनै आङो लोगोफोर आंनि हाबानि रिसिपसनाव सोर सोर फैदोंमोन गासैखौबो लोगोफोर फारसेनिफ्राय आङो बेसेबां हायो आं नाजादों भिडिअ खालामनो थ' लोगोफोर आं बेसेबां हायो नोंथांमोननो देखायनोसै आरो ना जि आं भिडिअ लादों बेखौ नोंथांमोननो आं देखायनो नाजानोसै आरो दे थ' नै दायो दिनै गोदान बिसनायाव उन्दुबाय निजानो खैना देखायथ'ला नामा एसे नाहर खैना थ' लोगोफोर खैनादो नेक्स्ट भिडिअ मोजां भिडिअ फैगासिनो दा रिसिपसनाव लोगोफोर सोर फैदोंमोन गासैखौबो लोगो फारसेनिफ्राय थालला देखायनोसै आंनि हाबानि रिसिपसन आरो लोगोफोर जाय दासिमबो साबसक्राइब खालामाखै थ' साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय आरो ना थ' दैलि भिडिअ फैगासिनो दैलि गाबोननो सबनियाबो माने दैलि लागातार हिन्जाव गोदाननि भिडिअ फैबाय थादों आरो ना थ' बेनिखाय जाहाथे नोंथाङा मिस खालामा आंनि भिडिअखौ थ' बेनिखाय दासिमबो जाय साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय अके लोगोफोर नायदों आंनि हाबानि रिसिपसन पार्टि नेक्स्ट भिडिअ खैनाजों भिडिअ फैगासिनो गेना नै खैनायानो माखासे नै खुलुमबाय नै मुलुगनि गय राननाय दराया ब्लगारालाय आरो खैनानि हाबा जानोसै बिउटिफुल बहुत बिउटिफुल आंनि जाहानि बिनानावफोरा एसेबां समायना नै रावबो नोजोर नाङा दे रावबो नोजोर नाङा दानो हरायसिगोन दानो थांदोंमोन आं थांसै दे थांसै दे coba deh whatever deh खुलुमबाय deh nih Alex survei deh hello oi bener mau kenal tuh oh deh जाखांबाय आब' दे औ दे खुलुमबाय how are you जानि ना आलासिफोरा जोंनिया नै अनसुदा हेलौ Happy married life. thank you so much निजा रोङो नै कपिल दा oh दे खुलुमबाय कपिल दा मा होनदो फैसाया बाजै नाहर दा बोरै जाखानाब्रा बुरिया ना दे thank you friend थाखाय दे खुलुमबाय भिडिअ बाय होनदो दे बोरै जाखो खानाफोरा बोरै जाखो दे बापरे नै मानसिफोर लोगोफोर नै गथि lader. Bina mana? Dia mana ada sosial nilai. Bina nama? Oh, deh. Kalau pun kayak ini, sini. Bye. Tolong por, ini pada biziar dah. Saya sampai haba zaperden. Mana haba obi di menas kamperden. Tahu bisa bizi gede. Mana som kerana tolong por ni isi zaman ni. Ani kudu di lagu por. Ni bisa mita mengzubai. Pasangan, besar ya. Mita fai, ni ada, tahu jangan ada. Tolong por benda bang busy ni sini. Sini apa ni? Pada lagu por ni, बहुत मजा ada. Second time ya, nah time second di mana video boleh kasih ni. Kayak apa?
Tolongफोर नै माने गान गाबबाय थादोंमोन बिनिखाय माने भइसखौ आं काट खालामदोंमोन नै जुनिया माने बान्दराव ओमफ्राय फैदोंमोन बिनिफ्राय माने ओरैबायदि निबिदुर भाई ओरैबायदि मानसि जादों लोगोफोरनि आनएक्सपेक्टेड आरोना नै बा माने आनएक्सपेक्टेड थ' नै नैबे जा वाइटिं हल लोगोफोर थ' माने एथ' फिसा फिसा सम दिनानै माने भिडिअ बानायगासिनो आरो दङबाथ' मेम'रि थानाय नङाना मानसिफोरजों माने माथो होनाय बेबायदिनो माने हाबाफोराव खर'फोरानो हें मारिजोबो आरोना माने मानसिफोरखौ माने खासे मानसिखौनो खामजानायखौनो खेबथाम सोंफ्लाङो एबा सोरखौबा नुवानो सोरखौबा खाथियाव थाबाबो नुवा सोरखौबा आरो नुबाय थायो माने पुरा हें खर'आ थ' गासै लोगोफोर पजिसननिफ्राय 3000 लासै मानसि जादोंनो माने जोंनि गामिनि हिसाब बायदिब्ला माने 3000सो मानसि जादों आरोना बहुत जादों बे हिसाबै बहुत भिर बिशाल नै मेरिना जदो आंनो होनांगौ खैनानैसो होयो आं लाया थांबाय बिथाङा आगलाय ला दे मा होनदो सर्टकाट मोनने होनो हाबायबा खुलुमबाय थेंक इउ फैनायनि थाखाय ओंखाम जाबाय नुथाराखै आं हेल' बाय Hi, thank you so much for coming. दे ब्र' मोजां नांबाय दै फैनायनि थाखाय मोजाङै मोजां संसार जालांदो दे माने जों उइस खालामो गासैबो मोजां नांबाय थाब माने बिफा जानांगोन माने बर' हारिया बहुत खम नङा होमबा बिनि थाखायनो बर' हारिया गुबुन हारिनि सापर्ट लानो गोनां जायो सासेल' बिनि नङा थाखाय बेसेबां पपुलेसन बाराय सासेल' नङा हायोबा साथाम साब्रैयाव लागै आगबाराय गिदिर बाथ्रा खिन्थु 12 जन गाहाम खांना होमबासो बर' हारिया स्ट्रं नंगौना नंगौ भाई yes yes र ओइ टाउन भाइ लोगोफोर फट' फेमिलि बिहामजो फट' एबार दासो जागाव रेडि फेमिलि फट' दासो लोगोफोरनो ना जासिगोनलायना सम मोनाना लोगोफोर बेयो भिडिअ खालामनो फेमिलि फट' सोर सफैखो नै जोंनि हाबायाव नै हामफेपे नामा नांगौ नामा थांसे दिनै भाइ इउटिउबारफोरा जोंनिया बेसेबां फैबाय जोंनिया नै नै आदा बाजै रानिजि आदा नै बिनावफोरा नै फेसबुकआव निजानो हेल' आयौ मा जाखोलै कुछ बोल दो इलिसा जल्दी बोल माय बेलेग बुंनो दंलै जा हाबा बोरायबाय गासैबो हरबानो जाबाय थेंक इउ स' माच बिब'मोननि सिगाङावनो हाबा जानाय जाबाय jadi जादों आयै दे थिगानो मोजां नांगौ हाबा जानासो Hadi babu hello ante ada penulisannya sih lari lah Gus Boldo gini gerbe aye mas singaro holly stis wrong holly gerbeni ओरैबायदि माने हाबायाव दिनै आथिङानो थिफुलायबाय आं आसि मोननै ayo बेसादिया दे ओमफ्राय मानसिफोरा आंखौ एकदम बिराद माने मुद आरो नों बुंनानै
नोङो बुरिबायना बुरिबाय आंखौसो बिफंआनो हाबा जाबायबा माने गोरबोआथ' माला मोजां जाबाय र' खिन्थु आंखौसो डाउन खालामना गालांजोबबाय मानसिफोरा मा जागोन दा नङा टेनसना नाङा नेक्स्टआवनो फैगासिनो आंनियावनो भिडिअ फैगासिनो खाबाया साननैसो उनाव आपडेट फैगासिनो दै आं जानो गोसो गैयाना हा नोंसो जामान आं जानांगोन नामा बेथ' बुंला आंथ' दासो सिख्ला जादों दासो सिख्ला जादों नै सानैफ्रा दासो 12 बोसोर जादों दासो 12 दासो बोसोर। सिख्ला जादों आङो बुंनोबा बुंखा माबार बुंखा हाबाय जोब्बाय दा बिथाङा रबिन्द्र भाई थेंक इउ स' माच बिराद खस्थ' मोनबाय खस्थ' जाबाय खस्थ' मोनबाय नामा gue hanya mana yang kamu mana Jika hayo Oh. khusus खालामनानै होबाय दे थेंक इउ नोंथांनि अननायाव आंनि बिफं थागोन दे आं बुंदों हाग्रामा सेकेन्ड हाग्रामा ओरैसो Ani जों आइमोननि जोंहा दिपु बर' दङ दिपुस ब्लग दङ जोंहा नै नारें दङ बुंबाय नै जोंहा दंफायो नै बाजैया दंखायो बियानो जोंहा नै हामफाय दंफायो ओमफ्राय नै निजा नै मुबाय दे लादो नै दे निजा जोंहा निजा बायदों साल होगासिनो जय गुरु तेलाब जाबासै टिफिन लाबोखानो टिफिन Oh, टिफिन दे दोनखायो गैयाबा आं हरगोन दे ओमफ्राय नै निजा ट्रिस नाम फैदो हेल' सिगांनि लोगोफोरा नै लाजिसोन नामा ओमफ्राय नै आलासिफोरा नै हेल' ओमफ्राय नै सोर निजाबो दंफायो सोर सानैसो नै लिसान्दा हेल' थेंक इउ स' माच फैनायनि थाखाय औ apa bihau apa dah dong lisan apa beres apa baba oh hosta baba mau negang apa kayak ini sana Ilisa apa itu hello wow sign beneran ada thank you so much nih sedih sih uzak lebih ada barang berapa ya udah gue nih nih hello nih ada biji nih ayah kang saya kam engkau na oh ini kan nih biji betul bikin sudah di video mana yang bikin aku klaim lan hadang tapi kamera pernya pihak ini supaya kini mana gabung sebenarnya mana bini kamera ni presi ladang bunda profesional kamera ni presi ni bikin video bikin ada gabung sebenarnya to mencuang video mana kamera ni presi dasar dia na to menggan tu lagi mana dia uno presi gabung no next to kamera ni original footage mana original le bezang footage kan sudah kasih deh tolong bikin sudah di video next video nunggu ini. Dari luar ini bio kan deh, bisnis orang unduh kasih deh. Kalau luar bikin sudah video next video nunggu kasih deh. Bye bye.